Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै भिडिअब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअ जाहैबाय लोगोफोर आङो मा होनो नैबे दाथ' जोंनाव गोबांथार रिल्स भिडिअ बानायग्राफोर ओंखारबायना ओमफ्राय बैसोरनि सायाव आङो नोंथांमोनजों सावरायसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय मा खोथाखौ सावरायगोन आङो बे खोथाया जाहैबाय लोगोफोर मा जोंनियावथ' गोबांथार रिल्स भिडिअ बानायग्रा दंसै थानांगौ बर'नि गेजेरावबो थानांगौ गुबुन जाथियाबो मेरला बानायो खिन्थु फंसे खोथा बुंनो सानदों आं बे रिल्स भिडिअ बानायग्राफोरनि गेजेराव मा होनो 100 जनाव साथाम साब्रै 10 जन हमना लादो बैसोर बायदि रिल्स भिडिअ बानायग्राया ना ओरैबायदि रिल्स भिडिअ बानायो मा होनो जे जायगायाव सोरबा गावनिफ्राय देरसिन एबा मा होनो आंनिफ्राय देरसिन ओमफ्राय सोरबा बिब' बिदा फंबायजों ज' नायजायो मोनसे रिल्स भिडिअ बानायो आरोना बैसोरनि सायावसो बुंनो सानदों आङो बे भिडिअखौ बानायदों आं बैसोर मा साननानै जेन'बा बिसोरखौथ' आं डाइरेक्टलि बुंसै मा बिसोर मानि थाखाय बेफोरबायदि बानायो होमबा बिसोरो भिउसनि थाखाय फलोवार्सनि थाखाय बेफोरबायदि भिडिअ बानायो होननानै जोंबो मिथियो जों मिथियो मानो बानायो भिउस फलोवार्सनि थाखाय भिउस फलोवार्सआहाय मा होनो नों जे बे भिडिअजों नों भिउस मोनबाय फलोवार्स मोनबाय जाबाय जथेस्थ' जाबाय खिन्थु नोङो बेफोरबायदि भिडिअखौ बारे बार खनफ्रोमबो भिडिअआव नों बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थानो हागोन नोङो 100थायाव 10था ओमफ्राय नोंनियाव बे 10था 100था नों भिडिअ आपल'ड होबाय ओमफ्राय 10थाया बैफोरबायदि आरोना जेनोखि फेमिलिजों नायजाथावै मोनसे मा होनो रिल्स भिडिअ ओमफ्राय जाबाय 100थानि गेजेराव बे 10थाया बेफोरबायदि आरोना खिन्थु नोंनाव बै फार्स्ट जेलानाखि अबे भिडिअजों भिउस मोन्दोंमोन नोङो जे बै फेमिलिजों नायजायै मोनसे रिल्स भिडिअनि थाखाय बेजोंसो नोङो भिउस एबा फलोवार्स मोन्दोंमोन खिन्थु 100था भिडिअ आपल'ड होनायाव नोंना 10थानो बेफोरबायदि आरोना ओमफ्राय नोंनाव बे 100था भिडिअ आपल'ड होनायाव बै माखासेयाथ' भिडिअआ मोजां गोजा बै माखासेयाव नोंनाव भिउस फैनाय नङा मानि थाखाय फैनाय नङा जेनोखि फार्स्ट स्टार्टिंआव नोङो अबेजों मा भिउस मोन्दों बैनिजोंसो नोंनाव भिउस फैगोन आरोना नों फार्स्टआवनो नोङो नैबेबायदि फेमिलिजों नायजायो मोनसे रिल्स भिडिअ बानायना हगारबाय नों बेजों भिउस मोनबाय बिदिखौसो नायनो थाखाय नोंनियाव फलोवार्स दंसै आरोना बै मोजां मोसानानै देखायनायाव बारा नायला नोंनाव जेन'बा मा होनो 4,000 के फलोवार्स दंबा नोंनाव मा 1,000 फलोवार्सआल' बै मोजां भिडिअ हगारनायखौ नायगोन आरोना बेफोरबायदि जायो ओमफ्राय बांसिन इउटुबारफ्रा सर्टकाटखौ नागिरो दाना मा होनो बिदि एसे मा होनो फेमिलिजों नायजायो मोनसे रिल्स भिडिअ बानायबासो थाब भाइरेल जायोना बैफोरखौ नागिरनानै दा बेफोरबायदि बानायनो हमजोब्बाय आरो बांसिनानो ओमफ्राय आंनि बुंनो साननाया मा जाहाथे नैबे जेनोखि बानायबाय इयुनाव जोंनि जानाखि फैनांगौ इयुन जोलैफ्रा बैसिनि भिडिअखौ नायनानै दा सोलोंथों जाहाथे मा होनो गाज्रि खामानिखौ फार्स्टआव दा लाग्रोथों बिनि उनाव मोजां खामानिसो लानो सानो ना दा इउटुबाव मा जाखो बांसिन मानसिनि साननाया ओरैबायदि गाज्रि खामानिखौसो फार्स्टआव लाग्रोयो आरोना जेखिनाखि भाइरेल जायोब्लासो भिउस साबसक्राइबार मोनो अनसायनाय मोनो नालाय ओमफ्राय फार्स्टआव गाज्रि खामानिखौसो सायख'ग्रोयो बिनि उनावसो लासैनो मोजाङाव फैनो नागिरो आरोना बे नङा जे नों मोजां भिडिअ बानायबाय था हगारबाय था नोंनाव 10 जन 20 जन भिउस फैबाबो नों भिडिअ आपल'ड होबाय था नों भिडिअ बानायनायखौ दाजिना आरोना मा होनो बे मोजां खामानिजों मोजां भिडिअ बानायनानै इउटुबाव आपल'ड होबाय थानाया नों खरा-खरि नों भाइरेल जाया आरोना नों सानसेबाबो नोङो मा होनो भाइरेल जाहैगोन आरोना मोजां भिडिअजोंबाबो नों भाइरेल जाहैगोन आरोना ओमफ्राय नोङो बेजोंनो आरामसे भिउस मोनगोन साबसक्राइबार मोनगोन आरोना लासैबाबो खिन्थु नैबे गाज्रि खामानिखौ मावग्रोनानै भिउस साबसक्राइबार मोननायनि इउटुब चेनेला बारा लास्टिं होआ आरोना भिउसआ डाउन जायो सोरबा मेरला थैबाय ओरैनो थैबाय कन्टेन्टआनो गैला मा कन्टेन्ट नों मोजां भिडिअ दाना मा मोजां भिडिअ बानायनानै आपल'ड होयोबा बेनाव भिउसआनो फैला मारै भिउस फैनो बेनाव गाज्रि बैफोरबायदि टाइप जेनाखि
भिडिअजों भिउस मोनो बैदि बिदि भिडिअ बानायबासो बेनाव भिउस फैगोन आरोना ओमफ्राय बिदि कन्टेन्टआ थाबाय थाया कन्टेन्टआ थाबाय थाया आरोना ओमफ्राय बारा बुंला आं ओमफ्राय मोनसे रिल्स भिडिअ होगोन आं नैबे आं दा रिल्स भिडिअ होनायखौ नायना ला ओमफ्राय बिनि उनाव नोंथांजों लोगोसे नैबे रिल्स भिडिअखौ नायना लागोन लोगोफोर। नोंथांमोननि न'खराव सोरबा रागा गोसा मानसि दङ नामा आरो बेनि थाखाय नोंथांमोना ट्रिटमेन्ट आरो डक्टर नागिरदों नामा? खोनासं लोगोफोर, बे रागा गोसा मानसिखौ फोसाबनो थाखाय डक्टरनि गोनांथि ट्रिटमेन्टनि गोनांथि गैया लोगोफोर। बेखौ फोसाबनो थाखाय नोंथांमोननि आसार बेबहार नोंथांमोननि अननायानो बेखौ ट्रिट खालामगोन आरो मोजां खालामगोन। बेनिखायनो सासे रागा गोसा मानसिखौ माब्लाबाबो इगनर खालामनो नाङा। ओमफ्राय नोंथांमोना नैबे रिल्स भिडिअखौ नुबाय बेफोरबायदि जानांगौ आरोना रिल्स भिडिअ बानायबा बे निजेनो गावनि कन्टेन्ट गावनि टेलेन्ट बे मोनसे गावनि टेलेन्ट गावनि रोंगौथिजों गाव मोनसे भिडिअ बानायना होदों। जोंनियाव सोरबा सोरबा बिदियानो नङा मा जानला मोनला भिडिअ बानायबाय भाइरेल जाबाय भिउस मोनबाय गैलाबो जोब्बायबो बेयावनो जोब्बाय बे भिडिअ भिउस मोननायजोंनो बेना जोब्बायबो आरोना मोनसे भिडिअ भाइरेल जाबाय भिउस मोनबाय ओमफ्राय जोब्बायखौनो होनना लादो आरोना ओमफ्राय लोगोफोर आं मोनसे भिडिअ होबावगोन बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जोंना 2022आवनो बे भिडिअखौ आपल'ड होदों फेसबुकआव ओमफ्राय बे फेसबुकआव बे भिडिअ आपल'ड होनाया मा भिडिअ साननो हागौ नोंथांमोना बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर मा आब' गेमस्रि बायदि सासे मानसिखौ नुयो होननानै मोनसे फेसबुकआव आपल'ड होदोंमोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नायना लानो हागोन आरोना आं बे भिडिअखौ ससे होना होफानोसै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो आब'